खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दं भारत हादरनि थाखाय 8 मार्च 2026 खालारा एबा मैयानि साना मोनसे गोग्गाथाव आरो जारिमिनारि सान। 2026 मायथाइनि ICC T20 वर्ल्ड कापआव भारतारि टीमा निउजिलेन्डखौ फेजेननानै चेम्पियन जानो हानानै जारिमिनारि सोरजिबाय। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि ICC T20 खौ देरहासार जानानै भारतआ थामथि खेब चेम्पियननि ट्रफिखौ आवग्रिनो हाबाय। फारियै थांनाय 2007 मायथाइयाव केप्टेन MS धोनीनि दैदेननायाव पाकिस्ताननि हेंथायै देरहासार जानो हादोंमोन ICC T20 आव। बेबादिनो 2024 मायथाइयाव केप्टेन रोहित शर्मानि दैदेननायाव साउथ आफ्रिकानि हेंथायै देरहासार जानो हादोंमोन। बेनि उनाव फिन 2026 मायथाइयाव केप्टेन सूर्या कुमार यादवनि दैदेननायाव निउजिलेन्डनि हेंथायै थामथि खेबनि थाखाय चेम्पियन ट्रफिखौ आवग्रिनो हायो। मख'जाथावदि मैयानि केप्टेन सूर्या कुमार यादवनि दैदेननाय भारतारि टीमा भारतनि देरसिन स्टेडियाम गुजरातनि आहमेदाबादाव थानाय नरेन्द्र मदि स्टेडियामाव निउजिलेन्ड टीमनि हेंथायै गिबिसिनै बेटिं खालामनानै 20 अभाराव 225 रान लानो हायो। भारतारि टीमा आरो सन्जु सामसना 46 बलाव 89 रान, जाय बांसिन रान लानो हादोंमोन। बेनि उनाव ईशान किशना 25 बलाव 54 रान आरो अभिषेक शर्माया 21 बलाव गासै 52 रान लादोंमोन। बेबायदिनो माखासे गेलेगिरिफोराबो रान लानानै निउजिलेन्डनि हेंथा गिबि बेटिं खालामनानै 255 रान लायो आरो 90 फारागथियाव एबा मोन 90 राननि फारागथियाव निउजिलेन्डखौ फेजेनो। बेराफारसेथिं निउजिलेन्डआ गासैबो गेलेगिरिफ्रा उइकेट जानानै 159 रानल' मोनो, जेराव 96 राननि फारागथियाव भारतआ देरहासार जानो हायो आरो ट्रफिनि थामहिनबा चेम्पियन ट्रफिखौ मोनफुंनो हायो। मख'जाथावदि मुलुगनि देरसिन स्टेडियाम नरेन्द्र मदि क्रिकेट स्टेडियामाव जानाय T20 बुहुम कापआव भारत हादरा निउजिलेन्ड टीमखौ गोरलैयैनो फेजेननानै बुहुम कापनि ट्रफिखौ आवग्रिनो हायो। बे देरहानायनि गुबै जाहोना जाबाय भारतनि गिबि बुगिरि सन्जु सैमसन आरो अभिषेक शर्मानि हाफ सेन्चुरि बुनायनि थाखाय। बेनि उनाव ईशान किशन बिथांमोनानो बांसिनै रान लानो हादोंमोन। बेराफारसेथिं प्लेयार अफ द टुर्नामेन्टखौ मोनो सन्जु सैमसना आरो 7 उइकेट खालामनो हानायनि थाखाय प्लेयार अफ द मेचखौ मोनफुंनो हायो जसप्रीत बुमराया। बर' बिमा गौथुम आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जथायै तामुलपुर जिल्ला बर' बिमा गौथुम आरो तामुलपुर जिल्ला एबसुनि मददजों बर' बिमा गौथुमनि नैथि गायसनथाय सान आरो मुलुगनां आइजो सानखौ 7 आरो 8 मार्च 2026 खालाराव साननैनि हाबाफारिजों कुमारिकाटानि सुजित नार्जारि अडिट'रियामाव हलाव खुंफुंनाय जायो। थिखानाय हाबाफारि बादियै दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। हाबाफारियावनो मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो बर' बिमा गौथुमनि मानगोनां गाहाय लिंथुमगिरि लीला बसुमतारी आरो बड'फानि सावगारियाव बिबार बावजेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि उमेश दैमारि बिथाङा। हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै गोग्गो समाज दानायाव आइजोफोरनि बिफाव आयदाखौ लानानै खुंफुंनाय सावरायमेलखौ सामलायो बर' बिमा गौथुमनि गाहाय लिंथुमगिरि लीला बसुमतारी बिथाङा। हाबाफारिखौ बेखेवनानै होदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो तामुलपुर गोजौसिन फरायसालिनि आखान्थि फोरोंगिरि डक्टर रुपाली बसुमतारी बिथाङा। हाबाफारियावनो माननि आलासि महरै बाहागो लायो मानगोनां MLA जलेन दैमारिजों लोगोसे गोबां आलासि बिथांमोनाबो। UK07 राइडार मुङै मिथिजानाय, जायखौ अन्नानै बाबु भैया मुंजोंबो मिथिनाय जायो, मुंदांखा बाइक राइडार उत्तराखंडनि देहरादूननि थागिबि अनुराग डोभालआ भारतनि सासे मुंदांखा मट' ब्लगार, जायनि इउटुब चेनेलआ UK07 राइडार मुंजों मिथिजायो, जाय 7 मिलियन एबा 70 लाखनिबो बांसिन साबस्क्राइबार्स दं। बिथांनि भिडिअफोरा गुबैयै बाइक सालायनाय, दावबायनाय आरो बेजों सोमोन्दो गोनां गोबां आयदाफोरनि सायाव जायो, जायनि नेटवर्कआ खमैबो 20 करोड़नि बारा। दुखुनांथाव बाथ्रा दि बिथांनि नखर, बिथांनि जिउआव ओरैबायदि मोनसे थासारि फैदों जेराव जायखौ अनुरागआ जिउआव माब्लाबाबो सानफेराखैमोन। थांनाय माखासे सानसिगाङाव बिथाङा गावनो भिडिअनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला नखरनि बिमा बिफा गासैबो बिथांनि सम्पथिफोरखौ सेनानै लायो आरो बिथांखौ रावबो सैलिया गोबां मेन्टेलि टर्चार खालामो, जेराव गावनि मोजां मोननाय गार्लफ्रेन्ड एबा बिसियाबो बिथांखौ नागारनानै थाङो होनना बिथाङा भिडिअनि गेजेरजों फोरमायथिदोंमोन। आरो बेबायदि थासारियाव गावखौनो गाव सहायनो हायैयाव UK07 राइडारआ सनिबारखालिनि मोनाबिलियाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायखौ गावनो गाव खालामो,
जेराव अनुरागा दिल्ली मेरठ एक्सप्रेस साखाथिनि हाइवेआव गावनि समायना टयटा फर्च्यूनार गारिजों गोख्रै थामहिनबा गोबां गोख्रैथिजों सालायबाय थानाय समावनो गिख्रंथाव जाब्रबथायजों मोगा-मोगि जायो। मख'नो गोनां बाथ्रा दि गारि सालायबाय थानाय समावनो अनुरागा इन्स्टाग्रामाव लाइभबो होदोंमोन आरो लाइभनि गेजेरजों बिथाङा नखरनि बायदि बायदि जेंनाफोरनि सायाव बाथ्रा फोरमायथिदोंमोन एबा रायज्लायदोंमोन। फलोवार्सफोरनो बिथाङा खोन्थादोंमोन आरो गोबां गोख्रैथिजों गारि सालायबाय थानाय समावनो बिथाङा हरखाबै लाइभ स्ट्रिमिंनि समाव अनुरागा लामानि सेराव थानाय डिवाइडाराव गाज्रियै सौग्रावो। बेनि उनाव अनुरागनि इन्स्टाग्राम लाइभआबो हरखाबै बन्द जायो आरो डिवाइडाराव सौग्रावनायनि जाहोनाव बिथाङा गाज्रियै जोखोम जानायनि जाहोनाव बिथांखौ दासिम फाहामथायनि थाखाय आइसिइउआव थिसननानै दोननाय जादों, जेराव बिथांखौ दासिम आइसिइउआव दोननानै फाहामथाय होगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। साफ्रोमबो गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानाय फरायसाफोरा गुन गोनां सोलोंथाइनि जावरिखांनायाव बर' माहारिनि थाखाय हाबा मावलांनांगौ बाथ्राखौ बुंदों खोरोमदावआरि बिथाङा। मैया गुवाहाटी कमार्स फरायसालिमा बर' थुनलाइयारि गौथुमनि बानजायनायाव खुंगा 25थि गोदान बर' फरायसा बरायनाय आरो बारग' फरायसा बिदाय होनाय फोरबोखौ फरायसालिमानिनो डक्टर भगवान चन्द्र लाहावकार अडिट'रियामाव खुंफुङो। बे हाबाफारियावनो गाहायलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदावआरि बिथाङा फरायसाफोरखौ थांखिना माहारिबाद गोग्गो सोलोंथाइ लानांगौनि थाखाय गुवारै बिबुंथि लाखियो। हाबाफारियावनो थांखि जानाय बुंथिगिरि महरै बाहागो लाबावो अतुल बसुमतारी, सिभिल रिटायार जानाय बिथाङा, जेराव बिइ सिभिल। बे हाबाफारियावनो जर'खा आलासि महरै बाहागो लाबावो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि बिस्वजित नार्जारि, मावख' नेहाथारि रोदोम बसुमतारी बिथांमोना, लोगोसे गुवाहाटी मेट्रपलिटियान जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि मुनमुन बर' आरो जिल्लानि बिबानगिरि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। मैया मुलुगनाङारि आइजो सान थामहिनबा इन्टारनेशनेल वमेन डे मोन। मन्जुलि कछारीनि जाफुंसारनायनि मोनसे बिजिरथाय, मोनसे गोलाव जुजिनाय जेराव खस्थ', बावसोमनाय, सैथोथि आरो जिउनि सिमांखौ जाफुंहोनो हानाय लुबैनाया थाखोमानानै दं। बेबादि गोख्रों खामानि मावग्रा जाफुंसार आइजो फालांगिरियानो जाबाय जेडि रड क'क्राझारनि मन्जुलि कछारी। 3 गथ'फोरनि बिमा, बिथाङा दुमफावनि फिथा फाननानै जागायदोंमोन। गिबियै बिथाङा फालांगिखौ दिनैनि समाव बियो गंसे मुंदांखा हटेलनि बिगोमा महरै गावखौ गायसननो हाबाय। मन्जुलि कछारी बिथांजोआ गावनि हटेलनि मुंखौ आइ हटेल दोनदों। हटेलनि मुङा मोनसे गोदै मोन्दांथिखौ दोनखोमायो, जायनि थाखाय दिनै सुबुंफोरा बिथांखौ देवी अन्नपुर्णानि मुं होननानै बुङो। बे हटेलाव साफ्रोमबो बायग्राफ्रा एबा जाग्राफ्रा गावनि जानाय आदारखौ जानो फैयो आरो गोजोननाय मोननो हायो। फिथा फाननायनिफ्राय लानानै आइ हटेलाव महर गुस्लायहोनो हानाय मन्जुलि कछारीया आथिखालनि बादायलु बिगियाननि मुगायाव आइजो गोहोनि मान थाखोखौ जौगाफारसे लांनो हादों। मन्जुलि कछारीनि नांथाब नाजानायनि फिथाइ महरै आइ हटेला आबुं महर मोननो हादों। दिनैनि समाव बिथांनि आइ हटेलाव सा 20-22 आइजोफोरा खामानि मावना गावनि नखर संसारखौ दैदेननो हागासिनो दं। मैया मुलुगनाङारि आइजो सान 8 मार्चआव थारैनो बिथांजोनि मुंखौ जेब्लायबो गोसोखांनांगोन होनना रिपर्टआव फोरमायदों। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मोनसे आलादायै खौरां। आथिखालाव जोंनि माखासे बर' लाइमोनफ्रा बबे लामाजों थांगासिनो? गोबां समफोरावनो नंखायै सोरनिबा सावगारि एबा भिडिअखौ लानानै ससियेल मिडियायाव सोरखौबा लासिंसिं खालामनाय, सोरखौबा ब्लेम खालामनाय, सोरखौबा समाजनि मुगैथावना जाथायफोरखौ लानानै नंखायै भाइरेल खालामनाय, स्प्रेड खालामनाय, बेफोरबादि खामानिफ्रा गोबां खेब जाबोबाय थानायखौ नुनो मोन्दों। माब्लाबा राजखान्थिगिरिफोरनि मुं, माब्लाबा सोरनिबा सावगारिखौ लानानै नंखायै आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि जोहै एडिट खालामनानै हगारो, माब्लाबा बर'नि माखासे आर्टिस्टफोरखौबो एबा एक्ट्रिस फावखुंगुरफोरखौबो नंखाय सावगारि खालामनानै समाजारि बिजोङाव भाइरेल खालामनाय, बायदि बायदि जाथायफोरा जाबोबाय थादों। बेबायदिनो फिन आरोबाव बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा बयजोंबो मिथिजाग्रा फावखुंगुर लिंसार बसुमतारीखौ लानानै फेसबुकनि गेजेरजों नंखायै स्प्रेड एबा भाइरेल खालामनानै होनायखौ नुनो मोन्दों, जेराव एआइनि गेजेरजों सिनाय मोनै दुथां आखुनि लाइमोना उन्दै खुदिया मोननाय नंखायै फावखुंगुर लिंसार बसुमतारीनि सावगारिखौ लानानै स्प्रेड खालामदों, जेराव मोखां बिजाबनि गेजेरजों थांनाय बावैसो सिगांनिफ्रायनो भाइरेल खालामनानै होनायखौ नुनो मोन्दों, जेराव ससियेल मिडियायाव गोसारदों। थारैनो खायसे ससियेल मिडिया सालायगिरिफ्रा मा दिन्थिनो सानदों? माब्लाबा सोरखौबा समाजनि गनायजाथावि सावगारिजों बानसावनाय, माब्लाबा सोरनिबा समाजनि गाज्रि सावगारि गोसारनायजों सोरनिबा महर एबा सावगारिखौ लानानै नंगौ होनना बानसावनाय,
एडिट खालामनानै बायदि बायदि नंखायै फोसावनाय बेफोरबायदि हाबा मावनायनिफ्राय माब्ला गोजान जागोन आथिखालनि लाइमोनफोरा? माब्लाबा सोरनिबा फिसा दाय एबा फिसा गोरोन्थियावनो गिदिर दाय गोनां जानो हागौ, बेनिखायनो सांग्रां जाबानो जाबाय। बर' थुनलाइ आफादनि दालाइ मावख' समाज थुनलाइ हारिमुआरि मावथांखिसालि बाथौफुरि गरसुक आहमगाव गुवाहाटी 35आव बर' थुनलाइ आफादनि गोदान मिरु आफादनि मेल लानाय जादों, जेराव बे मेलावनो गोदान मिरु आफाद थामहिनबा गोदान मिरु मावफुं आफादनो बिबान गथायनाय जायो। मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथांनि दैदेननायाव एबसुनि मोनसे हान्जाया बर' थुनलाइ आफादनि गोदानै बिबान मोननाय आफादगिरि गपिनाथ बरगयारी, गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथांमोनखौ बरायनाय जायो। लोगोसे बारग' आफादगिरि सुरत नार्जारी बिथांनोबो मान बावनाय जायो। मुलुगनां आइजो सानखौ बिथा खालामनानै बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि सोरजिला औवारी बिथांखौबो बरायनानै मान बावनाय जायो। बे हाबाफारियाव मिरु एबसुनि थुनलाइयारि नेहाथारि मिनिसोरां ब्रह्म, लोगो सोलोंथाइ नेहाथारि बिस्वजित नार्जारी, मावख' नेहाथारि रोदोम बसुमतारी, गुवाहाटी मुलुगसोलोंसालि एबसुनि गाहाय नेहाथारि सानसुमा बसुमतारी बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। मैया हादोरनाङारि आइजो सानमोन। बोसोरफ्रोमबो 8 मार्च खालारखौ मुलुगनाङैनो आइजो सान महरै फालिनाय जायो। बोसोरफ्रोमबो 8 मार्च खालारखालि मुलुगनाङैनो आइजो सानखौ फालिनाय जायो। बे साना गाहायै नासयजानायनिफ्राय उदां मोनसे दावगालु समाज दानायनि थांखिजों आथोनारि समानथिनि खौरांखौ फोसावो। आइजो सान फालिनायनि गुबै थांखिया बुहुमनि गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन जानो हागौ, नाथाय बेयो सरासनस्रायै आइजोफोरनि थाखाय समान मोनथाय, आइजोफोरनि सायाव जानाय हिंसा आरो सोबख'नायखौ होबथानाय आरो आइजोफोरनि फारसे मान आरो मान होनायनि सायाव नोजोर होयो। आइजो सानखौ फालिनाया आइजो मावदांसाफोरनि आइजो मोनथायनि थाखाय जुजिनायनि जारिमिनजों सोमोन्दो दं। 1857 मायथाइयाव आमेरिका हादोरनि निउयर्कनि सि-जोम मिलफोराव आइजो खामानि मावग्राफोरा मजुरि फारागथि, खामानि मावनायनि सम थि खालामनाय आरो मानसि नङै खामानि मावनायनि थासारिनि हेंथायै हेंथा खालामदोंमोन। बे सोमावसारनायखौ सोरखारा गाज्रियै गादबदोंमोन। 1908 मायथाइयाव निउयर्कनि ससियलिस्ट आइजो आफादजों खुंजानाय मोनसे आइजो जथुम्मायाव जार्मान समाजबादि दैदेनगिरि क्लारा जेटकिननि दैदेननायाव गिबि हादोर गेजेरारि आइजो जथुम्मा खुंनाय जादोंमोन। बेनि उनाव 1910 मायथाइयाव नैथि हादोर गेजेरारि आइजो जथुम्माया डेनमार्कनि क'पेनहेगनाव खुंजादोंमोन। बे जथुम्मायाव मोन 17 हादोरफोरनि सा 100 आइजो थान्दैफोरा बाहागो लादोंमोन। बे जथुम्मायाव क्लाराया बोसोरफ्रोमबो 8 मार्च खालारखालि हादोरनाङारि आइजो सान फालिनो थांखि लादोंमोन, जायनि फिथाइ महरै 1911 मायथाइनिफ्राय बे सानखौ आइजोफोरनि समान मोनथायखौ दिन्थिनो थाखाय आइजो सान महरै फालिनो हमो। 1914 मायथाइनिफ्राय गोबां हादोरफ्रा बे सानखौ आइजो सान महरै फालिनो हमदोंमोन। मख'नो गोनांदि 1975 मायथाइनि 8 मार्च खालारखालि इउनाइटेड नेशनआ गिबि खेबनि थाखाय हादोरनाङारि आइजो सानखौ मावख'आरि महरै फालिनो फोसावदोंमोन। बोसोरफ्रोमबो बेबादिनो इउनाइटेड नेशनआ आइजो साननि थाखाय बयखौबो फालिनो थि खालामदों, जेराव साफ्रोमबो आइजोफोरखौ समान मोनथाय आरो न्याय होनाय जाबोदों। आसाम पुलिसआ मिज'रामनिफ्राय गुवाहाटी फारसे थांनाय AS01 DR7027 नम्बरनि गंसे हायुन्डाइ क्रेटा आरो AS299335 नम्बरनि गंसे बलेर' गारिखौ अपारेसन खालामनानै गंनैबो गारिनि थाखोमानाय कम्पार्टमेन्टनिफ्राय हेर'इनजों बुंफबनाय गं 47 साबोननि बाक्सुफोरखौ बोखांनो हायो। बाक्सुनिफ्राय गासै 538 ग्राम हेर'इन बोखांनो हादों। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला जब्द खालामनाय हेर'इननि बेसेना 3.25 कौटि रांसो जागोन। मख'नो गोनांदि हेर'इन जगायनाय जाथायजों लोब्बा थानाय 7 सुबुंखौबो पुलिसआ हमदों। बेजों लोगोसे गंनै गारिजों लोगोसेनो मोन 6 मबाइल फनफोरखौबो जब्द खालामनाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला फेग्रा मुवाफोरखौ नसुंसेनि रायजो मिज'रामनिफ्राय काचारनि गेजेरजों रायजोनि बायजोआव दैथायहरनो थांखि लानाय जादोंमोन। नाथाय पुलिसनि गोख्रों नायबिजिरनायाव पुलिसआ हमजानाय सुबुंफोरखौ गावसोरनि आवथायाव लानानै थाङो होनना फोरमायदों। बे समाव रायजोनि लाख लाख अरुनदय मुलाम्फा मोनगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जानो हागौ गोबां अरुनदयनि रांखौ बेंक एकाउन्टआव माब्ला हाबगोन होननानै नेनानै दंमोन जानांगौ। बेखौ लानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बावैसो सिगां गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों लाइभनि गेजेरजों फिन आरोबाव मिथिहोनाय एबा फोसावनाय बायदिब्ला फैगौ 10 मार्च खालारनि बेलासि 2:30 रिंगायाव बयनिबो अरुनदयनि रां मोनगिरिफोरनि बेंक एकाउन्टआव 9,000 राङै सोनानै होसिगोन। बे बाथ्राखौ बावैसो सिगाङाव फोसावखानाय होनाय बायदिनो फिन आरोबाव गिबि मन्थ्रिया बयनोबो मिथिहोनाय जादों।
जेराव रायजोनि 40 लाख अरुनदय मुलाम्फा मोनगिरिफोरनि नखराव बे 9,000 राङा बेंक एकाउन्टआव जमा जागोन होनना गिबि मन्थ्रिया फोसावनानै होदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ एबसुनिफ्राय आजिरा लानानै राजखान्थिनि फोथाराव फैनायनि इसारा। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ थाबैनो ओंखारनो हासिगौ। मख'जाथावदि एबसुनिफ्राय आजिरा लानो थाखाय मिरु कमिटिनिसिम आर'जलाइ दैथायहरदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ, जेराव दिनै खौरांगिरिफोरनि सोंथियाव दिपेन बर'आ बुंथियोदि आं एबसुनिफ्राय आजिरा लानो थाखाय थांनाय फेब्रुवारि दानाव मिरु मावफुं कमिटिनो आर'जलाइ गथायदों। जुदि CWC कमिटिया आंखौ आजिरा होयोब्ला आं गनायगोन। बर' हारिनि सार्थ'आव बर' गोरोबथाफोरखौ 100% मावफुंजोबनो नांगौनि थाखाय समाजारि आरो राजखान्थियारि बिथिङाव जोंहा गोबां खामानि मावनांगौ दं। मोन 60था बर' गामि सोसनजाबाय आरो गोबां गामि सोसनजाबावनो दं। BTCनि बियाबफोरखौ मोन 60थासिम बांहोनाय बायदि खामानिखौ मावफुंनो नांगौनि थाखाय राजखान्थियारि बिथिङाव खामानि मावनो थाखाय एबसुनिफ्राय आजिरा लानानै खामानि मावनो थिरांथा लानाय जागोन होननानै दिपेन बर' बिथाङा बुंथियो। बेजों लोगोसेनो बर' हारि हिसाबै रायजो सभायाव 2 आरो लकसभायाव सासे MP प्रमद बर'जों लोगोसेनो 3 MP मोननो हानाया जोंनि थाखाय थारैनो गोग्गाथाव। बेखौ जों राजखान्थियारि नोजोरजों UPPL आरो BPF हान्जा हिसाबै नायालासे बर' हारि हिसाबै साननांगौ। बर'फोरनिफ्राय 3 MP मोननो हानाया जोंनि थाखाय देरहासारनाय आरो गोग्गानाय। बर' गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंजोबनो थाखाय जों पार्लियामेन्टआव बाथ्रा बुंनो हागोन होननानै बुंथियो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ दिनै। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुनगोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रोमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।